Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel बारबाय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैबाय नोंथांना भिडिअखौ सायाव थामनेल एबा टाइटेल होनानै भिडिअ नोंथांना भिडिअखौ उइन्डआव स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदों लोगोफोर आं दिनै नोंथांमोन मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाबाय लोगोफोर मा भिडिअ होनबा आं फेसबुक नायबाय थानाय समाव मोनसे भिडिअ नुदों आरोना रनजित आरो सानु खेफ्राय होननायजों मोनसे हमजालायनाय भिडिअ नुदों आङो बे भिडिअखौ नोंथांमोना नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन ओमफ्राय जाय नुबाय बिथांमोना नायाबाबो जागोन आरोना ओमफ्राय बे भिडिअखौ नायना लागोन आरोना ओमफ्राय बे भिडिअनि रियेल काहानिया मा आं बेखौ लास्टआव खिथागोन आरो जिखुनु नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लागोन बिनि उनाव नोंथांमोनजों सावरायफिनगोन बिदिबा नायना लागोन लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनसिम मोनसे गुरै खावलायनाय लोगोफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम ओमफ्राय बिदिनो हाजासे भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय आरोना बिदिब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लागोन आरोना बिनि उनाव सावरायगोन आरोना बिनि रियेल काहानिया मा बेखौ आं नोंथांमोनो दा नैबे भिडिअखौ नायखांनायनि उनाव खिथाना होगोन आरोना बिदिबा नायना लागोन लोगो लाबाय थागोन र' नोंबो खम नङा दे मा खम नङा बेलाय मा खम नङा नोंलाय खम मोजां भिडिअ बानाया नामा नोङो मा खम नङा बेलाय माबादि बेलाय बिदि नङा जेबो नै मा जादों बेवहाय मा ओइ नङा र' मा इयो जेन'बा नोंसोर मा जेन'बा र' नोंसोर जेन'बा मा जेन'बा बेवहाय मा खालामदों नोंसोर जेन'बा रनजित नङा रनजित नामा इयो रनजित सुजनायखौ ओइ बे रनजित नामा र' बेलाय सोर नङा बेलाय सोर जेन'बा बे मा रनजित नामा बे सुनजा केमेरा दं केमेरा दं बे अ बे केमेरा बक्स दिमासाव वाला ने ए बे केमेरा बक्स सानु केमेरा नामा इयो भिडिअ ए र' दलथा आंना भिडिअ अन जागोन र' भिडिअ आंना अन जागोन हा आं मैदोम बसुमतारी नङा र' नों सेटालाय नङा सेटा केमेराखौ दादां नोंसोरखौ जोंनो खोन्थाहरदों खिन्थु नों मा रनजित दा नोङो बै फेसबुकाव नुबाय थाग्रा रनजित दा नों रनजित दा र' जेबो नङा र' नों मा रनजित दा हा नोंसोरखौ जोङो खोनाबाय बेवहाय फैदों होननानै जों मोनथिदों खिन्थु मा नोंसोर मा बहाय जों होनखाबायना नोंसोर मा साहा लोंसो जिरायदों मा साहा लोंनो बेलाय साहा लोंनायाव बे फाग्ला बे केबिनाव थायो नामा बे मोनसे केबिन नै जोंहा नै ओरैजाय खेबगासिनो दं दे नै गासिबो खेबगासिनो दङ जोंखौ खोन्थाहरदों खिन्थु आं बेखौ रनजित होननानै सिनायाखैमोन मानसिखौ रनजित होननानै आं सिनायाखैमोन ओरैनो मानो मेगना बांद्राय आरो बे मा सानु नामा इयो नों मानो नायनो हायाखै मेगना नों मेगना मानो नायनो हायाखै रायजो राजा नोंथांमोना नायनो हासिगोन नैबे जाहैबाय माने रनजित जाहैदों बे रनजितनो मबेनि बे मानसिया बिजनिनि ओमफ्राय बेलाय अबेनि बेलाय सासेयालाय सोर मा जाबाय जिखुनु जाया र' आं देखायगासिनो दङ आङो लाबाय थागोन र' नोंबो खम नङा दे मा खम नङा बेलाय मा खम नङा नोंलाय खम मोजां भिडिअ बानाया नामा नोङो मा खम नङा बेलाय माबादि बेलाय बिदि नङा जेबो र' नाङा लाबाय थागोन र' ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नुबाय बै भिडिअखौ नुनानै मा बुंनो सानो कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरदो आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दहाय रियेल काहानि खिथानो होनना बुंदोंमोन ना बेनि रियेल काहानिया आंनि साननाय मथेब्ला बे भिडिअखौ मा होनो स्क्रिप्टेडसो होननानै आं सानो आरोना मानो होनना बुङोब्ला बिसोर सानैजों बेबायदि जानांगौआ बुहुद साननो गोनां आरोना आंनि साइडनिफ्रायबा बे भिडिअआ फुरा स्क्रिप्टेड आरोना बिथांमोना मोनसे मा होनो एक्टिंसो बानायफ्लादोंखौ आं सानो आरोना बेयो रियेल नङा जानो हागौ आंनिबा आं साननायाव आरोना बेयो रियेल जानो हाया ओमफ्राय नोंथांमोना रियेल ना मा नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनि साननायावथ' बे फुरा स्क्रिप्टेड आरोना बेखौ मा होनो एक्टिंसो खालामफ्लादों आरोना मानो होनना बुङोब्ला दानि बांसिनानो भिउसनि थाखाय बेफोरबायदिखौ बांसिन नायो नालाय ओंखायनो बिथांमोना बेफोरबायदि स्क्रिप्टेड भिडिअ खालामदोंखौ आं सानो आरोना ओमफ्राय नोंथांमोना मा सानो नोंथांमोननि साइडनिफ्राय खिथाहरबानो जाबाय आरो आंनि साननायखौ खिथाबाय आरोना बे भिडिअखौ स्क्रिप्टेड होननानै जिखुनु जाया भिडिअखौ माबायदि मोनदों भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामथाबलि नेक्स्ट भिडिअआव बाय